खुलुमका खुम्पै टिभि नायथांनाय खाजानता खुक्ताय बुखुक संनो लामसगो अ जारा जों एडिसिनि कक्साब न खायाक एबा काउन्सिल भवन न फतिनि गोताल काहाय जारा जारा समाय तांग्या ख बरक समाय तांखा अबरं बिसिंग्रिनाय खरकसा कैंडिडेट जे कैंडिडेट गंगानगर गंदा सरांची मिनाय इंडिपेंडेंस बाबे कपला इंगि फायका भूमिका नंदन बिया दाखुनो पुइलानो खाका हमते हमजा मुंजाफोर खुम्पैतिमिन फासिंते नजे कपला इंगि फाय माने बागै पुइला हामबाय अंके ननो सोंनामु सोंमाखै जे जागाव नों बाबायसा के तिप्रमफ थानि कायसा नबार सिबितो माजरा ते कायसा के बीजेपी आईपीटी जुटनि प्रार्थी ओ कायनैनो मेसिनै नों जे कपला इंमानि निनि अनुभव बा निनि पुइला रिएक्शन बाहायदों आं एक्चुअली इलेक्शनाव पयला बाचामानि कैंडिडेट नङै आरो निर्दल पार्टी हिसाबै आनी बिरोधी दल जे आमी बाचानाय लगे बो स्ट्रंग पार्टी मांगसे जत जेमन सारा त्रिपुरानो मथा राजानो नायै बुद्रिखा ओंखाय जुनु आनबो आइनि हामजाकमा आं काम खायमान तुयै आइन पाब्लिक रक जनसाधारण हामजाका आनो बुद्रिखा आनबगै जों आसले राजनीति जत बरनो खायो आमु खायनाय जत जाजा कालार गणतान्त्रिक देश बा ओंखाय हायफोनो निजेर मुचुंमातै जार जार डेभलपमेन्ट बागै उन्नतिनि बागै किसा जातिनि बागै कामा खेलेनाय हि जों जतनो गाबावो जे जागा हास्ते हापां बीजेपी हापां पुइला फाइसिं तो नों बीजेपी खरकसा सक्रिय कर्मी दंमानि जे खाफुरनाय बा 18 नि इलेक्शन जराव जेबाबे नों सामुं खालाय आबन बीजेपी हापां खायमांखा हनै मानो के आबन जागुलाबो लोकसभा इलेक्शन पाइथागो नों आरो जे टिकेट माया हनै दा आरो निर्दल बासाखा ना आबन जागुलो के नों आरो बीजेपी नि कारि जाखा इनके ताबु के कपलाय मान जागुलो बीजेपी वो नों हाफिनाय दा ताबु एक्चुअली इलेक्शन गणतान्त्रिक आइन दङ जदि एलायन्स बीजेपी आईपीएफटी एलायन्स आरो जों आईपीएफटी र जे बाचानाय आइनि जागाव बाचानाय कैंडिडेट आईपीएफटी न रिजा खारो जीवन जरि आंनो ब जों साइमानो जे ब पाइ बाचाफोनो पाइया हिङै ओंखाय पाब्लिक र जनसाधारण र जुनो हामजागै आनो हामजागै बरनि कय मुंबाय आं कैंडिडेट बाचाय आं कप्लायंखा कप्लायमन लगे लगे न आं बरनो साखा नादि जों जेहेतु आगेव आं नेशनल पार्टी खायो आं डेभलप खायो बागै न सामानि ताकबानो तारो निर्दल पार्टी बाचाबनो जों खायो फैनाय आफानो कदि नेशनल पार्टी बे जों तंना नांनाय हियै आं बरनो काबता के बीजेपी फाइसिं तेके दोनो तेवसा पार्टी वो सितंगनानि बा पार्टी वो तुंगनानि अबाय कुनो कग्रब दा कसा ताबुक जराव तो एमने तो सालायखा आं नेशनल पार्टी बिनो को तंगो ताव फानो ओंखाय एमने तो ऑफिशियल बाबे बर जॉइन खाया खनो बर खायनाय आनो काम खायनाय बाग सुबिनाय आं बरनो गायसालाय तारिखा जेहेतु निर्वाचननि सिगां बीजेपी नि गाइडलाइन मानियावै आं निर्दल पार्टी बाचाका ऑब्वियसली बरनो सस्पेंड खायखा आं बाचावै ताव फानो ताबका एमडीसी हिसाबै आं पाइखा मावै बरनो आं काबो चिटि गायसारिखा जाहाथे आनो एक्सेप्ट खायनानै बागै बरनो बाक्सा काम खायनानै बागै पुइला सामुं रंनो ताबो जे कपलाय मानजा गुलो जे सामुं रंनो नों खालायनानि साइतंनाय जे गंगानगर गंदा सर आमसानि बागै बु सामुंनो सामुं खालायनानि वानसुनाय जे खरकसा नों सरकार हापांगो ओङै मेया फाना बिरोधी दलनि ओङै फाना नों बु सामुंनि बागै नै सिगां साइतंनाय पहिला चिनि गंथाय बारानि एरियाव जों नुगो लामा तुई कारेन्ट ओ तीनटा जिनिस न जदि जों डेभलप खायमां खांखाय अटोमेटिक न चिम बरकनि डेभलपमेन्ट चिन लामा हांखायसे तुई थानाय तुई तुंखांखाय अटोमेटिक चिनि शिक्षा व्यवस्था अबतिराव जों मानायनाय आबनो जतसे साइमन अबत डेभलपमेन्ट खायखायसे जों उन्नति उनाय हिसेता के बेलाय बेलायखौनो हामबाय जरा करिम बिसिं इपाना सुनो जरा मांग बागिने हे बेलाय बेलायखौनो हामबाय के खाबां ताकुते बुकुक सं नरक नाइट नुखाना जी इंडिपेंडेंस बासायबो कपलाय इंगै मानो इंडिपेंडेंस बासा मान बिसिंतिबो कपलाय इंगै ने बिनि कायसा यापाय फुनुगै मानो बा बिनि कायसा मारि खेखलाय मानो फियाबा तुमुं जदि अ जागावो एडिसि इलेक्शन बा चंबारिवो तुमुं जदि केबो फानो सरकार गठन खालायथानि तुमुं जदि नांमासुक सीट माया गांके बिनि आफ्रो तेबो बिनि मारि तेबो कसुंखे कासा खमो फियाबा
oro Tripura motha kaham ke borok 18ta seat bai kapalai wngma bai bini asa kwrwi hini mano kwrwi hini maiya phiaba bo khoroksa MDC kubun MDC bai baksano bobo khoroksa MDC thinango BJP song tada talangno talangya abo jora se kok sungnai nai tongdi Khumphoi TV jotono hambai.